मेट्रिक आनजादाव सानखान्थि आयदायाव फैथावथाव मोननैसो एमसीक्यू बा माल्टिपल चॉइस क्वेश्चन्सफोरखौ लानानै आङो दिनैनि नैबे भिडिअखौ जागायनो आखायाव लाबाय। आं भिडिअसिम गासैखौबो बरायबाय। दिनै जिखिनि सोंथि लादों बे सोंथिफोरा चैप्टार 4 जाय चैप्टारनि मुङा जाबाय जौगानि समानथाय बे चैप्टारनिफ्राय लादों। गोबाव खालामबावाबालासिनो आं दिनैनि नैबे भिडिअखौ जागायलांनो आखायाव लाबाय। दिनै जों जिखिनि सोंथि मावफुंनो लादों बे सोंथिया मोनसे सोदोबजों बे सोमोन्दो गोनां। बे सोदोबानो जाबाय महरजिरि, जायखौ इंराजियाव डिस्क्रिमिनेन्ट होननानै बुंनाय जायो आरोना। दा महरजिरि बा डिस्क्रिमिनेन्टआलाय मा? दा जोङो मिथिगौ दे मोनसे जौगानि समानथायनि गुबै महरा मा? ax² प्लास bx प्लास c इज इक्वल्स टु 0। इ जाबाय मा? मोनसे जौगानि समानथायनि गुबै महर बा सरासनस्रा महर। दा अब्लाथाय बेहाय जुदि जोङो महरजिरिखौ नागिरोब्ला, इयाव जुदि जों महरजिरिखौ नागिरोब्लाथाय सोर महरजिरि जागोन? बे जौगानि समानथायनि जाय महरजिरि बे जाहैबाय नैबेयो b² माइनास 4ac। बेखौनो होनना बुङो महरजिरि। जे मोनसे जौगानि समानथाया ax² प्लास bx प्लास c इक्वल्स टु 0 बे महरनि जायो। अब्लानिया बेनि जिथु महरजिरिया जाहैयो मा? b² माइनास 4ac। अब्लानिया नैबे महरजिरि नैबेखौ लानानैनो दिनैनि गासैबो सोंथिफोरा जाहैगोन आरो। अब्लाथाय आङो गिबि मोनसे सोंथिखौ लानोसै। दा गिबि मोनसे सोंथि लाबाय। बे सोंथिया दङ ओरैबायदि नै 2x² माइनास 4x प्लास 3 इक्वल्स टु 0 जौगानि समानथायनि महरजिरिया जागोन होनना बुंदों। आरो बे सोंथिया फैदोंमोन शिबसागरनि प्रि फाइनाल एग्जामाव फैदोंमोन 2017 मायथाइयाव। दा अब्लानिया जों बेयो अबे थार अपसन जागोन, अबे बेनि थार फिननाय, बेखौ जोङो सायख'नो नांगौ आरो। दा अब्लाथाय जों गिबियावनो बानायना नायनोसै दे अबे बेनि फिननाय जाथावो ना। दा आङो नायबाय दे इयाव जोंना महरजिरि दिहुनना नायनो होदों नालाय सोंथिया महरजिरि नांगौनो। जे महरजिरिया बेसे होनना सोंदों। अब्ला महरजिरि माने मा फर्मुलाया? b² माइनास 4ac। मोनसे जौगानि समानथायनि थाखाय महरजिरिया मा? b² माइनास 4ac। ओमफ्राय इयाव मा जायो? a आ जाबाय x² नि थादेर, b आ जाबाय x नि थादेर आरो c आ जाबाय मा? दिदोम बिदाब। अब्लानिया जों नैबेहाय नायनांबाय जे नैयाव नै x² नि थादेरा मा दं? 2 दं। थामहिनबा a आ 2 जागोन। x नि थादेरा मा दङ? माइनास 4। थामहिनबा b आ बेसे? माइनास 4 जागोन। आरो दिदोम बिदाबा प्लास 3 माने c आ बेसे? प्लास 3 जागोन आरो ना। अब्लानिया जों गिबियाव नायनि जे b² दं नालाय b नि माना मा? b माने मामोन? x नि थादेर। अब्ला x नि थादेरा मा दं इयाव? माइनास 4 दं ना। बेनिखायनो b नि जायगायाव माइनास 4 होबाय। नैबे स्क्वेर दं नालाय स्क्वेर थाबाय, माइनासआ थाबाय, नै 4आ थाबाय। a माने मामोन? a माने x² नि थादेर। x² नि थादेरा बेसे? नै x² नि थादेरा मा दं? 2 दङ ना। बेनिखायनो x² नि थादेरा 2 नालाय a आ 2। बेखायनो जों a नि जायगायाव नैबे 2 खौ होबाय, डट होबाय सानजाब। ओमफ्राय c माने मामोन? दिदोम बिदाब। दिदोम बिदाबा मा? प्लास 3। प्लास 3 नालाय मा? 3 लिरबानो जाबाय आरो ना। प्लास सिनखौथ' होलायनो गोनां गैया, माइनास बासो होनांगौ। अब्लानिया जोङो गासै फज'जोब्बाय ना। नैबे b माने मामोन? x नि थादेर। x नि थादेरा माइनास 4 मोन, बेनिखायनो b नि जायगायाव माइनास 4 होदो। नैबे स्क्वेरा स्क्वेर थादो, माइनास थादो, 4आ 4 थादो, डट होबाय। a माने जाबाय x² नि थादेर। x² नि थादेरा 2 मोन, बेनिखायनो a नि जायगायाव 2। ओमफ्राय c माने दिदोम बिदाब। दिदोम बिदाबा नैबे प्लास 3 नालाय c नि जायगायाव 3 होबाय। अब्ला जोंखौ नायबा बेसे मोनो नायनि नै। स्क्वेर नालाय स्क्वेरबाथाय नैबे जेब्ला ब्रेकेट बोखारो ब्रेकेटनि सायाव स्क्वेर दं नालाय नै माइनासआ गोमालांगोन ना। एबार 4 स्क्वेराव बेसे जागोन? 4 स्क्वेराव 16। स्क्वेर नालाय माइनासआ गोमाबाय, 4 स्क्वेराव 16 माइनास थाबाय। एबार 4 × 2 बेसे जाखो? 4 × 2 8 आरो 8 × 3 बेसे जायो? 24। बेखिनिखौ जों मोनबाय। माने स्क्वेर नालाय माइनासआ गैला, 4 स्क्वेराव 16 माइनास थाबाय, 4 सानजाबनै 8, 8 सानजाबथाम बेसे? 24। अब्लानिया 16 निफ्राय 24, मोनसे प्लास 16 मोनसे माइनास 24। सोर देरसिन? 24आ। अब्ला देरसिननिफ्राय मोनसे प्लास मोनसे माइनास नालाय गेदेरनिफ्राय उन्दैखौ दानख'। 24 निफ्राय 16 थांबा बेसे जायो? 8 जायो। आरो देरसिननि सिगाङाव मा सिन? देरसिननि सिगाङाव माइनास, बेनिखायनो माइनास सिन फैबाय ना। थामहिनबा बेसे मोनबाय? माइनास 8 मोनबाय ना। अब्ला माइनास 8आव बे नाम्बार अपसनाव दं इयो, नैबे बी नाम्बार अपसनाव दं ना। बेखायनो फिननाया मा जाबाय? बी नाम्बार अपसन माइनास 8। नैबे बानायनायखौ आनजादाव बानायना खोन्थियाबाबो खोथा गैया, साइडआव बानायनानै नायबानो जाबाय।
जायखिजाया फिननाया बेसे जाबाय -8 जाहैबाय आरो ना अब्लानिया बे जोब्बाय नेक्स्ट जों गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि आरोबाव गुबुन मोनसे सोंथि लालायबाय जोङो बे सोंथिया दङ नैबे 3x² - 2x + 1/3 = 0 नि महरजिरिखौ दिहुन होनना बुंदो थामहिनबा बेहायबो जों महरजिरिखौनो दिहुननानै नायनांगौ ए बि सि डि अपसन होनाय दं अबे थार फिननाय जागोन जों इखो नायनि जोंना महरजिरि दिहुननांगौ नालाय फर्मुलाया मामोन b² - 4ac बे जाबाय जोंनि फर्मुला ना b² - 4ac आ महरजिरि दिहुननाय फर्मुला दा b माने मामोनलाय नैबे b माने जाहैबाय जोंहा x नि थादेर ना दा x नि थादेरा मा दं इयाव -2 दं ना बेनिखायनो b नि जायगायाव -2 होबाय नैबे स्क्वायर नालाय स्क्वायर थाबाय माइनासआ थाबाय 4 आ थाबाय a माने x² नि थादेरमोन x² नि थादेरा मा दं नै सोंथियाव नाय x² नि थादेरा जाबाय 3 बेनिखायनो a नि जायगायाव 3 डट हो डट माने सानजाब ना ओमफ्राय c माने दिदोम बिदाबा मा दं नै +1/3 ना थामहिनबा 1/3 आरो अब्लानिया जों गासै मान फज'बाय b माने मा होनदो b माने x नि थादेर बेनिखायनो x नि थादेरा मा दंमोन -2 दंमोन नालाय b नि जायगायाव -2 नैबे स्क्वायरा थाबाय माइनास थाबाय 4 थाबाय डट होबाय a माने जाबाय x² नि थादेर x² नि थादेर जाबाय 3 बेनिखायनो a नि जायगायाव 3 ओमफ्राय c माने बेसे दिदोम बिदाबा +1/3 दं नालाय बेखायनो c नि जायगायाव 1/3 दा जोङो नायनि नैयाव नै इ मोनथामाथ' सानजाबना दं आरो दानलायनो हायो नै गाहायाव 3 गोजौआव 3 दङ ना गाहायनि 3 जो गोजौनि 3 केन्सेल थांबाय अब्ला मा थाखो नायनि जों नैबेयाव स्क्वायर नालाय ब्रेकेटनि सायाव स्क्वायर नालाय ब्रेकेट सिङाव जे माइनास दंमोन ना स्क्वायरखौ जेब्ला जोङो ब्रेकेट बोखारो स्क्वायर नालाय नै माइनासआ गोमालांगोन ओमफ्राय 2 स्क्वायराव बेसे 2 स्क्वायराव 4 नै माइनास सिन थाबाय इखिनियाव मा थाखो 4 दं आरो 1 दं 4 सानजाबसे बेसे 4 आनो नाय खेबसे खोन्थाबावदो स्क्वायर नालाय माइनासआ गैला 2 स्क्वायराव 4 माइनास थाबाय आरो 4 सानजाबसे 4 निफ्राय 4 थांबा बेसे लाथिख' अब्ला फिननाया अबे जाखो अबे नाम्बार अपसनाव दं बेयो फिननाया दं नैबे ए नाम्बार अपसनाव दं नंगौना ए नाम्बार अपसनाव थामहिनबा फिननाया जाबाय ए नाम्बार अपसन 0 अब्लानिया बेनो जाबाय बेनि फिननाय नैबेखौ आनजादाव बानायना खोन्थियाबाबो खोथा गैया साइडआव बानायना नायबानो जागोन बे जोब्बाय जोंहा एबार गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि आरोबाव गुबुन मोनसे सोंथि लालायबाय जोङो बे सोंथिया दङ नैबे 3x² - 4√3x + 4 = 0 नि महरजिरिया जागोन होनना बुंदो दा ए बि सि डि अपसन होनाय दं अबेबा जागोन दा जों बेखौ बानायना नायनि एसे जोंना महरजिरि बिदो नालाय महरजिरिया जाबाय b² - 4ac ना दा होमबाथाय b माने जाबाय x नि थादेरा मा दं नायनि जों x नि थादेरा दङ 4√3 आरो सिगाङाव माइनास सिन दं माने मा माइनासखौबो लानांगोन जों -4√3 b नि जायगायाव मा फैबाय -4√3 ओमफ्राय नैबे स्क्वायर दं थाबाय माइनास सिना थाबाय 4 आ दं थाबाय a आ मामोन x² नि थादेर मा दं x² नि थादेरा 3 ओमफ्राय c माने दिदोम बिदाबा एसे +4 नै होबाय आरो जों ना b माने जाबाय मामोन x नि थादेरा मा दङ x नि थादेरा दं -4√3 दं ओंखायनो b नि जायगायाव -4√3 होबाय स्क्वायरा स्क्वायर थाबाय माइनास थाबाय 4 आ थाबाय a माने x² नि थादेरा 3 नालाय a नि जायगायाव 3 c माने दिदोम बिदाबा बेसे नै +4 नालाय c नि जायगायाव 4 होबाय जों ना दा जोंखौ सेफायना नायनि मा मोनो नैथ' स्क्वायर ब्रेकेट सायाव स्क्वायर दं नालाय माइनासआ गोमागोन ब्रेकेट बोखारबा ना गोमाबाय ओमफ्राय 4 नि स्क्वायराव बेसे 4 स्क्वायराव बेसे 16 4 स्क्वायराव 16 4 आरो √/, इनि गेजेराव सानजाबसिनो मोनसे एबार नैयाव मा जाबाय नैबे √3 नि स्क्वायर मा जायो √/, जों स्क्वायरजों केन्सेल जानानै नैबे 3 आल' थालांबायना नैबे स्क्वायर नालाय मा माइनासआ गैला 4 नि स्क्वायराव बेसे 16 4 आरो √/, नि गेजेराव सानजाबसिन होबाय नैबे √3 नि स्क्वायर नालाय मा √/, जों स्क्वायरजों केन्सेल 3 थालांबाय माइनास थाबाय एबार इखौ सानजाब 4 सानजाब 3 बेसे 12 सानजाब 4 बेसे 12 सानजाब 4 48 अब्लाथाय आरो इखौ सानजाब लायनि जोङो 16 सानजाब 3 बेसे जायो 48 दानख' नैबे 48 बेसे मोनखो 48 निफ्राय 48 थांबा लाथिख' थामहिनबा फिननाया बेसे लाथिख' जाबाय महरजिरिया अबेयाव दं अपसन नाम्बार c आव दं थामहिनबा फिननाया मा जागोन c नाम्बार अपसन 0 आनजादाव नैबेखौ बानायना दिन्थियाबाबो खोथा गैया
जायखिजाया फिननायखौ जोङो साइडआव बानायनाबो नायनो हागोन आनजादाव बेसे जाबाय फिननाया सी नाम्बार अप्शन 0 बे जाहैबाय एबार गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि आरोबाव एबार गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे दं px² + qx + r = 0 जौगानाय समानथायनि महरजिरिया जादों होननानै दा महरजिरिया मा सायख'नांबाय जोंना इयाव ABCD अपसन होनाय दं गोबां आनजादाव फैदोंमोन कामरुप मेट्र'नि 2017 नि प्रि फाइनाल एग्जामाव फैदोंमोन बङाइगावआव फैदोंमोन प्रि फाइनाल एग्जामाव 2017 आव आरो असम जातीय बिद्यालय नुनमाटी बेयावबो बे फैदोंमोन 2017 नि प्रि फाइनाल एग्जामाव फैदोंमोन आरो ना दा इयाव जोङो मा दिहुननांगौ जौगानाय समानथायनि महरजिरि दा महरजिरि होननाय लोगो लोगो फर्मुलाया मा b² - 4ac ना दा इयाव जोंना मा b माने मा b माने जाहैबाय जोंना x नि थादेर दा x नि थादेरा मा दं नायनांगौ जों दा नै x नि थादेरा मा दं q दं x नि थादेरा q नालाय बेनिखायनो b नि जायगायाव q होबाय नै माइनास थाबाय नैबे 4 थाबाय डट होबाय a माने मा x² नि थादेरा मा दङ x² नि थादेरा दं p बेनिखायनो a नि जायगायाव p फैबाय एबार डट होलायबाय एबार c माने जाबाय दिदोम बिदाबा मा दं प्लास r दं थामहिनबा r आरो ना बियो थामहिनबा जोंहा मा फैबाय नैबे b माने जाबाय x नि थादेर नालाय नै x नि थादेर q खौ होबाय जों b नि जायगायाव स्क्वायरा स्क्वायर थाबाय माइनास थाबाय 4 आ 4 थाबाय a नि जायगायाव p होदो मानो होनबा a माने जाबाय x² नि थादेर नै x² नि थादेरा p दंना बेनिखायनो a नि जायगायाव p होदो ओमफ्राय c माने दिदोम बिदाबा प्लास r दंना बेखायनो c नि जायगायाव r खौ होबाय आरो थामहिनबा q² - 4p r जाबाय बेनि फिननाय अबे नाम्बार अपसनाव दं इयो नायनि जोङो q² - 4pr q² - 4pr नै b नाम्बार अपसनाव दं ना फिननाया b नाम्बार अपसन जागोन नैबेखौ आनजादाव बानायना खोन्थियाबो खोथा गैया साइडआव बानायना नायनो हागोन नैबे b नाम्बार अपसन जागोन फिननाया q² - 4pr बे जाबाय बेनि फिननाय आरो अब्लानिया जोंना बेबो जोब्बाय आरो बे जोबनायजों लोगोसे आङो दिनैनि नैबे थाखोखौबो बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।